गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल इनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2025-26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा फेब्रुआरि दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 10 थाखोनिफ्राय 12 थाखो उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Operation Theatre Technology, BSS Diploma in First Aid and Patient Care आरो BSS Diploma in X-ray and Imaging Technology। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुरात लाहरनो हागोन।